देखा हेलो एवरीवान नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बराय हरबावबाय आङो दिनै एक्चुअली जोङो बागान नायनो फैदों टांकी बुस्ती होननाय जायगायाव उदालगुरि डिस्ट्रिक्टआवनो डिमाकुसियाव एकदम पाहार खाथि जायो बेयावहाय जोङो ड्रेगन फ्रुइट गायनो नागिरदों बिनिफ्राय टी गार्डेन दङ नोंथांमोनजों आङो बेखौनो शेयार खालामलांनो सानदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामबाय थुर बिदिबा नायदो बागानखौ चिप्स होफैदो आयौ दा जाहैगोन दे महा जागोन महा थांबावगोन जोङो दायो डिमाकुसि ट्री हाउसआव थाङा मा जागोन नोंलाय ट्री हाउसआव मा जागोन ट्री हाउसआव बिरियानी माबा चिकेन ललिपप माबा दुबुलिया मा जागोन चिप्स मानि चिप्स जागोन आलुनि चिप्स ना मा नाम चिप्सनि नामा लास लोगोफोर नैबे जायगायावनो जोङो ड्रेगन फ्रुइटखौ गायनो नागिरदों बेखिनि एरियायाव ओमफ्राय जोङो बेयावहाय न'बो लुगोन बिनिफ्राय बिथिंहाय दङ टी गार्डेन बागान ओमफ्राय पुरा गासैथिंबो गार्डेनानो टी गार्डेन गोजा गासैयावबो नायदो